दिनै बर' थुनलाइ आफादनि जेनाखि राव आरो थुनलाइखौ लानानै मैखोमै जे सोमावसारनाय जे मोनसे आन्दलन, बे आन्दलनाव बाहागोदारि जानानै बा दैदेनगिरि महरै दैदेनगिरि जानानै मुंख्लं जानाय मुंख्लं बिथांमोननिसिम दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानाव बा बर' थुनलाइ आफाद बा बर' हारिनि राव आरो थुनलाइनि मुंख्लं जे जोंनि गेदेमा बिथांमोननिसिम दुलाराय फरायसा आफादनि जानानै गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनाय आङो बावहरबाय। दिनै बिथांमोननि दिनै गावखौ बावसोमनाय जे बिथांमोननि जिखिनि मोनसे जिउ बावसोमनायनि गेजेरजों जे जोङो दुलाराय हारियानो जे दिनै बे अबस्थासिम जे जोङो मोनफैनो हादों, बेनि थाखाय बिथांमोनखौ जों जेब्लायबो गोसोखांनांगोन। बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो फोथांनानै दोनलांनांगौनि थाखाय बिथांमोनखौ सिबिनायजों लोगोसे बिथांमोन बायदि आरोबाव जोंनि हारिनि गेजेराव बिथांमोननि साननाय आरो बिथांमोननि मावनायजों गोरोबहोनानै मावग्रा आरो सानग्रा बेबायदि जोहोलावफोर दिनै जोङो मोनबावनांगोन आरो ओंखारबोनांगोन। अब्लासो बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिया थांनानै थागोन। आरो दिनैनि बे सानाव आङो खुलुमनाय आरो दिनै साबायखरखौ बावहरबावनो लुबैदों जे जायफोर दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना जोंनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जोंनि रावखौ जे फोथांनांगौनि थाखाय फेहेरनांगौनि थाखाय जे दिनैसिम खामानि मावबाय, बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। दिनै जोङो लाथिख'निफ्राय जोङो जागायनानै दिनै फैयै फैयै फैनानै बर'फोरा दिनै राव गोनां मोनसे हारि आरो बे रावा दिनै कनस्टिटिउसनेल, बियो मोनसे रेकगनाइज मोननाय आरो बे रावा दिनै आसामाव एस'सियेटेड अफिसियेल लेंगुवेज बेबायदि जाफैबाय आरो बे रावहा गावहानो दिनै मिडियाम दंसै आरो बे रावजों रिसार्च खालामनो हानाय जाबाय आरो बे रावजों थुनलाइ सोरजिनो हानाय जाबाय। बेनि थाखायनो जोङो हारि हिसाबै जोङो गावखौनो गौरब आरो जोंनि रावखौ लानानै जोङो दिनै दुगानाय मोनो आरो जोंनि फैबाय थानाय समाव जोङो बे रावखौ बोरै टेक्निकेल राव आरो बे रावखौ जोङो बिजनेस राव बा कमार्शियेल राव खालामनो हायो, बे फारसे जोङो खामानि मावलायनांगोन। गोरों गोराफ्रा आवगैबोनांगोन, दैदेननांगोन, जोंनि गोदान जेनेरेसन बेबायदि ओंखारबोनांगोन। दा फैबाय थानाय समाव बे रावखौ जोङो फेहेरलांनानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जों खामानि मावथारनांगोन। गोजोन्थों।